गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनैनिफ्राय टंलानि दाफोनाव जयरंगम हादरारि नायजाब फोरबोआ जागायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दापनदा मिररनि हेफाजाबाव नुवापा जलायाव थानाय जोंनि गामियाव मैयानिफ्राय जागायबाय। जयपुर थियेटार फेस्टिभेलनि दैदेननायाव जयरंगम मुंनि हादरारि नायजाब फोरबोआ मैया बेखेवजानाय नायजाब फोरबोखौ बेखेवना होयो आमार असम खौरां बिलाइनि मावफुं सुजुगिरि गौतम शर्मा बिथाङा। हादरारि नायजाब फरायसालिनि आरिमु जालिया नायजाब दावहारु पबित्र राभानि नाजाथाबनायखौ बाख्नायथावना होनना बिथाङा फोरमायो। नायजाब फोरबोआव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, मुंदांखा नायजाबगिरि नरेन पाटगिरि, जयरंगमनि बिबानगिरि मानखेरा लोगोसेनो लोगो दैदेनगिरि रुसि भार्गव निरलाया। मैया बेखेवजानाय हाबाफारियाव पबित्र राभाया फोरोंनाय बर' रावनि गुबै नायजाब बिहामजो मंलिखौ दिन्थिनायनि सिगां राजस्थाननि दोरोङारि खुगा मोसानाय दिन्थिफुङो राजस्थान जयपुरनि हारिमुआरिफ्रा। जोबोद दुखुनि खौरां, मैदेरनि गाग्लोबनायाव फिन बर' आइजोनि जिउ खहा। बिटिआरआव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथाया बांगासिनो। फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंनि मुंखौ असिना बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। जिउ खहा जानाय न'खरनो सोरखारनिफ्राय रां अनसुंथाइ होनांगौनि दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। मैदेरनि बेबायदि उदखारखौ फोजोबनो रायजो राजाफ्रा सोरखारनिसिम दाबि खालामदों। बिटिआरनि गाहाय सुदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय राजमेला फोथाराव महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि 575थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै नाम कीर्तन हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाना महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम सानखौ फालियो। बिटिआरआव सरकारि न' PMAYG लुफुंनायनि सायाव जाख्ल'नायनि गोबां अजद सिखांदों। गबसारा पिएचडिसिआव PMAYG बिथांखिनि सायाव माखासे खौरां बिजोङाव अजद दैखांनायनि सायाव खौरां मेल खुंदों मासिगिरिया। गरेस्वरनि मिरु आख्रासुनि दैदेनगिरि शंकर राजबंशीया गबसारा पिएचडिसिखौ खला खालामनो ओंखारनायनि फिननायखौ नागिरदों मासिगिरि लैथोमा बर'आ। खायसे PMAYG न'नि खामानि जाफुंहो दिन्थिना होनायखौ शंकर राजबंशीनिसिम गोजोननाय फोरमायदों मासिगिरि लैथोमा बर'आ। बेनि अनगायैबो गबसारा पिएचडिसिनि मासिगिरि लैथोमा बर'आ बुंबावोदि जाबायदि PMAYG मुलाम्फागिरि बिथांमोननियाव खौरां होआब्लाबो खौरांगिरिफोरखौ लाना थांनानै मुलाम्फागिरि बिथांमोननिफ्राय खौरां लादों, थिग बेबायदिनो PMAYG न'नि मुलाम्फागिरि बिथांमोननिसिमबो थांनानै खौरां लानानै फोसावनो खावलायदों शंकर राजबंशीनिसिम। मख'जायोदि शंकर राजबंशी होननाय गावखौनो दैदेनगिरि होनना फोरमायना लाग्रा बिथाङा बावैसो सिगां सासे आइजोखौ टर्चार खालामनायनि अजदाव जेलबो जानांदोंमोन होननानै अजद होदों लैथोमा बर' बिथाङा। हाबा जाखानाय हौवा हिन्जावफ्रा दोनखारलांनायनिफ्राय गोजानाव था। उन्दै बैसोआव हाबा जानायनिफ्राय गोजानाव था। थिरखेला दाननायखौ बन्द खालामनांगौ। ड्राग्स गान्जा सोबनायनिफ्राय गोजानाव था। सक बाजाराव जौ सेरेब फाननायखौ बन्द खालामनांगौ बायदि बायदि स्लगानजों रुपुहि बाजाराव हानजा सुरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि बाजाराव रुपुहि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, रुपुहि दख'रा एबसु, रुपुहि गुदि बर' थुनलाइ आफाद, रुपुहि बियाब दुलाराय बाथौ गौथुम, रुपुहि बाजार जौगाखां आफाद जथायै एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटि रुपुहिया रुपुहि ओनसोलाव सोमजिनाय बायदि बायदि समाजारि जेंना आरो गाज्रि थासारिफोरखौ नोजोर बोनाय आरो होबथानायनि राहा लानाय थांखिजों हानजा सुनाय हाबाफारिखौ बानजायदों। बिटिआर गभ प्रमद बर'नि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद होदों। बिटिआरआव टेट आनजाद खुंना दासिम रिजाल्ट होआखै आरो साख्रिबो होआखै होनना गोख्रों अजद हाग्रामा महिलारिनि। खौरां बिजोंनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया बुंदों प्रमद बर'आ बिटिआरआव मा मावदों, मा खालामदों, मा जाख्ल'दों गासिखौबो नोजोर लाखिदों होनना बुंदों। प्रमद बर'आ बिटिआरखौ सामलायनायाव
आबुं फेलें जादों होनना गोख्रों अजद होबावदों BPFनि आफादगिरि थामहिनबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा हादराव गोख्रों बिथांखि लादों। राष्ट्रीय सेवक संघ एबा RSSआ उत्तर प्रदेशनि लखनऊ सहरनि सरस्वती शिशु मन्दिराव सोलिबाय थानाय जुथुम्मानि गेजेरजों RSSआ माखासे हिन्दु रैखाथिनि बिथांखिफोर नाजावदों। सुलुंनि बायदिब्ला RSSआ लाट जेहादनि हेंथायै हादरनाङै गोख्रों राहा लागोन। हादरनि हिन्दु आइजोफोरखौ मुस्लिम हौवाफ्रा मोजां मोनना हाराहास्ति खालामनाय आरो हिन्दुनि सायाव इनाय अयथासार खालामनाय बायदिनि सायाव गोख्रों राहा लागोन। बेजों लोगोसे हा दखल खालामनाय हाखौ जेहाद खालामनाय बिनि सायावबो गोख्रों बिथांखि लादों। राष्ट्रीय सेवक संघ RSSआ मख'नो गोनांदि हिन्दुत्वबादी गौथुम RSSआ हादराव हिन्दुफोरखौ रैखाथि होनो जा राहा लानांगौ गासै राहाखौ लागोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। जाबोर जथर गैयै उदां भारत हादर दानायनि थांखिजों दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जिल्ला खुंथायनि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलनि दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव दिनै भारत सरकारनि बिथोन बायदियै साइस्थ' हि सेवा बे हाबाफारिखौ लानानै बाक्सा जिल्ला सुबुं सावस्रि आफाद आरो अनामय आफादनि खौसे बानजायनायाव जाबोर जथरफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिना बाहागो लानानै हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै बुंथिनानै होयो। लोगोसे बिथाङा हाबाफारि बायदियै दारागाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव मिथिंगाखौ अराय सोमखोर लाखिनायनि थांखिजों बिफां फुलि गायो। आरोबाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जाबोर जथर गैयै उदां भारत हादर दानायनि थांखि बायदियै जेरावनो मेरावनो गारनानै दोननाय प्लास्टिकनि बथल, चिप्स पेकेट, प्लास्टिकनि थहा बायदिफोरखौ बुथुमना साखोन सिखोन खालामदों। मानास माहारियारि हाग्रामायाव बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन माबा पिगमि हक मुंनि अमा हगारनानै होदों। मानास माहारियारि हाग्रामायाव बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन आरो मोननो थाङै माबा पिगमि हक मुंनि अमा हगारदों। मानास माहारियारि हाग्रामायाव बे अमानि जोलैखौ बांहोनो थाखाय गासै माबा अमानि गेजेराव माथामा बुन्दि आरो मानैया बुन्दा आरो बेखौ हाग्रा बिफाना मानास माहारियारि हाग्रामायाव हगारनानै होदों। आलादा रायजो त्रिपुरालेण्ड दाफुंनांगौनि थाखाय 12 घन्टा बन्द फोसावदों। त्रिपुरा मात्राया फैगौ 30 सेप्तेम्बर खालाराव 12 घन्टा बन्द फोसावदों। त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल ओनसोलनाङै गोबां सिगां बोसोरनिफ्रायनो डिमान्ड खालामबोनाय आलादा त्रिपुरालेण्डखौ थाबैनो दाफुंनांगौनि थाखाय बे बन्द हाबाफारिखौ फोसावदों। त्रिपुरा माता आफादा बे बन्द हाबाफारिया फुंनि 6 रिंगानिफ्राय लाना मोनाबिलिनि 6 रिंगासिम 12 घन्टा थागोन। बे बन्दआ गासै TDAADCनि आवथायाव थागोन होनना फोरमायदों त्रिपुरा मातानि गाहाय प्रद्युत बिक्रम मानिकय देब बर्माया खौरां मेलनि गेजेरजों। बेनि गेजेरजोंनो भारत सरकारखौ त्रिपुरासाफोरनि खौसेथिखौ दिन्थिना दाबि खालामनायखौ मोनफुंनायाव त्रिपुरासा महरै मदद होलायनो खावलायहरदों। आसामनि मोनद' जौगाखां हारनो ST मान मर्यादा होनायाव BPF दोलोआ हेंथा गैया बे बाथ्राखौ फोरमायदों BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। क'क्राझार मागुरमारियाव खुंफुंनाय फुंगा 24थि करम फुजा हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव चिरांनि लावख्रिगुरियाव नन्दलाल मगरनि गोख्रों बिबुंथि। BPF दोलोनि आफादगिरि एबा BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामिनि थागिबिफ्रा दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय देवस्रि ओनसोलनि हाग्रायाव न' लुना थाहैनायखौ हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनायखौ नायबिजिरनो BPF दोलोनिफ्राय खौरां लाफैदों। बिथांमोना खौरां लाफैनानै दुखु फोरमायो लोगोसे सोलिफु UPPL सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो फरेस्ट राइट एक्ट 2006नि आयेन बायदियै हानि मोनथाय होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना दाबि खालामो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो रुनिकाटानि थागिबि गरखा सेल BPFनि आफादगिरि नन्दलाल मगरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।